गिबियावनो गुफुर बियार चेनेल नायगिरि जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे गोदान बोसोराव दान्दिसे सम गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गुफुर हालामनिफ्राय जोंनि एक्स एनडिपिफोरनो नैबे फैबाय थानाय एप्रिलनि 30 तारिख जोबथा तारिखआव जोबथेसालि सिङाव बैसागु बिदाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि थाखाय बयबो रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै हेफाजाब होनानै जोबथेसालि सिङाव खुंनो नागिरदों। बेबायदि समाव गुफुर आलुफारा गामिनिफ्राय सासे समाज सिबियारि न'खरनि गथ' गथाय गासैबो जोबथेसालियाव थाग्राफोरनो माबा मोनसे बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय माबा मोनसे हरनो नागिरदों। सारा मा बुङो गावनि खुगानिफ्राय बुंलांथोंसै। सारा फंनैसो बुंना होदो। गोदान बोसोरखौ बयबो फालिनो लुगैखायो। जेल सिङाव थाबाबो हास्थायनाय थायो। बेनिफ्राय बिराद दुखु जारलानि गेजेरजों खस्थ' जायसो थादों बेसो मिथियो बेबायदि खस्थ' भुगिदों बिसोर जुदि बे सिङावबो जुदि दिनै बैसागु बिदाय फालिलायनाय जुदि सुबिदा दंबा बेनिफ्राय बिसोरनि खस्थ' दुखु जारलाफोरखौ बयबो मिथिखायो जेल सिङाव माबायदि अबस्थायाव थायो। बेनि गेजेराव जुदि जोंबो नै मोनसे खाबु मोनदों जा थाइसे थाइनो हायो आंबो हरगोन। आं दिनै आलुफारा गामिनि जानानै दा बिथांमोननो दावहारुफोरनो बेनिफ्राय एकदा जाखांजोबनानैबो मानो गदिया गनायखौ जोंबो हदाय इसोरनाव आरज गाबो। आंबो रांखौ बाराबो हरनो हाया आङो माने अबस्था साय बेबस्था 2000 थाखाखौ आंबो हरगोन। बेदर दरसेबाबो जाथों जोंनि आदा फंबाय बिदाफोर आङो मा बुंबावनो हानायमानि भगबानाव आशीर्बाद बिनोसै जाहाथे थाब गयो आरो बबे लामाजों गनो हागोन माखासे मानसिफ्रा जोंनिख्रुइ गोजौसिन देरसिन लावसिन मिथिनो हानाय गुनि गियानि माखासे लिडारफोर दंखायो जाहाथे बिसोरखौ बख'नो थाखाय थाब जोथोन लायो। आंनिफ्राय आङो बेक्तिगत भाबै बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। साराबो बे प्रग्रामाव थांनो थाखाय एसे थांलायबायनो सम मोनगोन नामा? समथ' जों बिजनेस मानसि नालाय जों एसे टाइमाबो बारा थाया नायनोसै होमबाबो हायोबा जेनेबा लोगो दोगि मिलायबाथ' एसेबाबो थांनायखौ खायदा लागोन। दा खोनाबाय गावनि खुगानिफ्राय जोबथेसालियाव थाग्रा एक्स एनडिपिफोरनो दिनैसिमबो बिटिआर एफर्टनि उनाव उदां जायाखै। साराबो गोसोआव जोबोद दुखु मोननाय दं आरो बेबायदि माखासे हाबाफारि लानायाव सारा गावनि गोसो गोरबोनिफ्राय गुफुर हालाम आलुफारा गामिनिफ्राय गोजोननायखौ जासिहरो आरो एनडिपिफोरनो 2000खौ सारा गावनि पकेटनिफ्राय हरनो थाखाय राजि आरो सारा आरो जों सानैनि माखासे सावरायलायनायाव गोरोन्थिफोर जायोबा आंनि चेनेलनि नायगिरि बर' माहारिनि गेजेराव जों गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा बिनाय थाबाय नङा होमबा? बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। थेंक इउ।